500 550 বছর সিগাং অর চিনি বরকনি রাজায়া वानसारंनि राजा वानसारंनि सासन खालामनानै हा होनो सिजा जुगे जुगे जों हिंगोबा आयं फाटारनि फायनाय म्यानमार हायाखोबा बार्मानि ताबुक आरनि फायनाय रिफि आप्रो जोङो आरिखौ जोङो फायप्रो अ हानि राजा गंनि ककमते आ वानजि राजा जोंना खायरक जागै जोंना अर तंखायरोखा जोंना अर जागा रोखा अब हेनि सिजा अमनो जों अमनो no বিরোধিতা খেলা তিনি খাগুমা কন্দা কারণ বিনা সিজাক আবো চাইয়া ত্রিপুরা লাইবুঙো বংন তরিতনি সিংকাঙ্কা আবরু যদি 550 বছর সিগাङ নরক শাসন খালাই দं उनके खरसा राजानि बुमुं सारि आ वानसा राजानि बुमुं सारि हिंका साइमेया हानि बागै सिनि डिमान्ड दङ राज्य सरकारनि खानि सिनि अमो डिमान्ड अ डिस्टेन्स एडुकेशन एमए थार्ड सेमिस्टारनि जे पलिटिकल साइन्स जे रजाक अ जेदि मण्डलनि हिजाकनो इनक्लुड खालामनानै आबुनो सिलेबासनि आबो रसायमानानाय आबो गोनां आबयनो जोंगर चलिरिया যতদিন পর্যন্ত অবয়নো অবয়া অরনি সিজাক বিনো সিজাক বাদ দিয়া সিলেবাস অমন করনাय অমন খাজে गांगांके सिनि आन्दोलन बुंनाय जों आबनो रसारिया सा पर्यন্ত सिनि सभा बिसुक जरा खाजाक थांनाय बिसुक मासनि बिसुक दिननि बिसुक आबो रसाननाय बिसुक खाजाक आबो जों अ सिलेबास अ कोलागलानि जे सिलेबास आको जोंनिया हाबनो जों बर' खुनु कावबो जाक एक दुइ साप्ताह बेरा आबो रिमुभ खालामनाय हिननाय याबा ताखे जरा जों गाहाम खरमायाखौ जों अमो रिमुभ खालामना नांनाय अमो कुनु मते सिनि त्रिपुरानि इतिहासया अ इतिहास अमो जेहेतु सेन्ट्रेल इउनिभार्सिटी म फाटार हावबो फाटार हानि पढबो मिथिनाय सिनि जेनेरेसन नंनो जों बुल इतिहास पढरिया हानि बागै सिन मतंनाय अमो रिमुभ खालायासाक जों अबयनो सलिरिया सकनाय महके गोबां आन्दोलन नंनाय दरकार नांखांखो जों इउनिभार्सिटी थाङोबो जों लाइब्रेरि अ बयना तुगै उंखौ खालायबाय अवन्ति तो हास्ते फाबाय बनर डेपुटेशन रेखा सानमंग रेखा तामो फिरक मंगन खा बिसुक दिननि बिसिङो गभर्नर पजिटिभ न बर साजा बरदिनो बर बे कैबिनेट बाय सालाजा बर गमन वान सुगै दङ नि साजा रिमुभ खालायनाय हिनो गसिजा फं माने सालाय तंलाय फं हायबानो सोंथा खालायजा गेसिनि सबानो सोंथा गया जों अम तरक सिनि सबाय थागै रोखांके बर गाबो रिमुभ खालायाफा नंमोन साबा अर्गानाइज खायखाव दिनै रेलिनो म आईओएफटी लं ट्राइबल डिविजननि बाय दिनै अर्गानाइज खालायजाव तेरा जोंनो सापर्ट खालायखा तिब्रा मथा हामबाय दे बेनर पास रगा बेनर करबी Bukan di batalnya itu dia. इतिहास विकृतकारी जेडी मंडल हाय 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 इतिहास विकृतकारी जेडी मंडल हाय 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 इतिहास विकृतकारी जेडी मंडल थू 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 इतिहास विकृतकारी जेडी मंडल थू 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 आईएनपीटी लो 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 आईएनपीटी लो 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 Go!
Epi mundur kau.